रेडियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिटिसि बिसायख'थिनि सिगां क'क्राझाराव हाथियार आरो गुलि बारुद बुरखांदों। रनजित दासआ बिटिसिआव जेसेबांखि होख्रावब्लाबो जेबो मुलाम्फा गैया बुंदों चन्दन ब्रह्म। कंग्रेस एआइयुडिएफआ दिनैनिफ्राय जथायै बिसायख'थि फोसावदिंनो जागायबाय। सोलिफु दानावनो 20,000 फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामगोन। आसाम सोरखारा मरानाव सुकाफा दिबस फालिदों। दानिया आबुं रादाब। बिटिसि बिसायख'थिनि सिगां क'क्राझार जिल्लायाव गोहोगोरा हाथियार आरो गोबांथार बिबांनि गुलि बारुदफोर बुरखांनो हादों। हा सिङाव फबना दोननाय थासारियाव हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ रैखाथि बिफाना दिनै फुङाव बुरखांनो हादों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां रैखाथि बिफाना आयेन बेरेखा हाथियारनि हेंथायै जाफुंसार अपारेसन खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै रैखाथि बिफाना क'क्राझार जिल्लानि बाथौगुरियाव सिग्रोमनानै खरसे हाखर सेराव फबना दोननाय थासारियाव हाथियार आरो गुलि बारुदखौ बुरखांनो हादों। बबेखानि रैखाथि बिफाना थांनाय हराव बाथौगुरियाव सिग्रोमनानै गंसे AK-47 राइफल आरो गोबांथार बिबांनि गुलि बारुदफोरखौ हा सिंनिफ्राय बुरखांनो हादों होननानै पुलिस सुलुङाव बुंदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बड'लेण्ड हालामाव दुंहाव बार बारगासिनो दं आरो बिसायख'थिनि फोसावदिंनाया गोख्रोङै सोलिफुगासिनो दं। बेबायदि थासारियावनो क'क्राझाराव आयेन बेरेखा हाथियार बुरखांनो हानाया ओनसोलाव बयखौबो सोंखिखां होदों। ओरैहाय बिटिसि बिसायख'थिनि समाव माखासे दुथांफोरा हिंसायारि जाथाय खालामनो नाजादों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बे जाथायखौ बिथा खालामनानै रैखाथि बिफाना बिटिसि ओनसोलाव गोख्रोंसिन रैखाथि राहा खालामदों। रिपर्टनि बादिब्ला बुरखांनो हानाय हाथियारजों लोब्बा लानानै दासिमबो सासेबो दुथांखौ रैखाथि बिफाना हमनो हानाय जायाखै। आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रनजित कुमार दासआ बिटिसिआव फैनानै जेसेबांखि होख्रावब्लाबो बिजेपिनि जेबो मुलाम्फा जाया आरो बिपिएफनि जेबो खहा खालामनो हाया होननानै बिपिएफनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बुंदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दोलोनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव चन्दन ब्रह्मआ बुंदों दि बिटिसिआव रनजित दासआ होख्राव बिसायख'थि फोसावदिंगासिनो दंब्लाबो जेबो बेसेन गैया। मानोना 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव रनजित दासआ गावनि सरभग बियाबाव जेनगोना रोखा जाबाय। बेनि थाखायनो रनजित दासआ गावनि बियाब सरभगखौ नागारनानै गुबुन बियाबाव थांनो नागिरगासिनो, नाथाय रायजो राजाफोरा आजावनानै लायाखै। बे समाव रनजित दासआ बिपिएफनि बागै सानालासिनो गावनि बियाबखौ रैखा खालामनो नाजानायासो गोनांथार। बबेखानि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ इउपिपिएलजों इसिङारि गोरोबनानै स्रोदै थियारि जादों। बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि बेबायदि बायलाय फानलायखौ बिटिसि हालामनि रायजो राजाफोरा गाज्रि मोनदों होननानैबो चन्दन ब्रह्मआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि आसामाव जथायै सोरखार खुंनाय बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै एना-एनि आरो सोंखारिलायनाया गोख्रों जाफुदों। खाबु मोनब्लानो बिजेपिनि दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिजेपिखौ सावरायदों। बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै रायजोनि राजखान्थिया दुंहाव जागासिनो दं। बेनि गेजेरावनो कंग्रेस आरो एआइयुडिएफआबो जानजि खाफ्रादों आरो बिटिसिखौ गावनि गोहोआव लाबोनो नाजादों आरो गोख्रों फोथायनाय लादों। मख'नो गोनांदि मोन्नैबो दोलोआ दिनैनिफ्राय जथायैनो बिसायख'थि रोनथिलियाव ओंखारबाय आरो फोसावदिंनो जागायबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मंगलबारखालि एआइयुडिएफनि गाहाय बदरुद्दिन आजमल आरो एपिसिसिनि आफादगिरि रिपुन बराजों जथुमनाय मेलाव मोननै दोलोजों खौसेयै बिसायख'थि फोसावदिंनो बिथांखि लायो आरो बे हाबाफारिखौ दिनैनिफ्रायनो जागायबाय। बदरुद्दिन आजमल आरो रिपुन बराया दिनै जयैनो गुबुन मोनब्रै फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेखौबो मख'नो गोनांदि बिटिसिनि गासै मोन 40 बियाबनि गेजेराव कंग्रेसआ मोन 13 बियाबाव बिजाथि फसंदों आरो एआइयुडिएफआ मोन 6 बियाबाव बिजाथि फसंदों। कंग्रेस आरो एआइयुडिएफआ आलादा बिजाथि फसंदोंब्लाबो फैगौ 7 आरो 10 दिसेम्बरखालि मोननै खोन्दोआव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव मोननै दोलोजों खौसेयै बिसायख'थियाव बाहागो लानायनि बागै गोरोबथा जालायबाय। आसामनि सोरखारि नङै आरो भेन्सार फोरोंगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। सोलिफु डिसेम्बर दाननि गेजेरावनो आरोबाव 20,000 सोरखारि नङै फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामगोन।
आसामनि राङारि सोलोंथाइ आरो सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोरमायदों। मंगलबारखालि आसाम सोरखारा अरुणोदय बिथांखिखौ अफिसियेलि बेखेवनाय हाबाफारियाव मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि सोलिफु डिसेम्बर दाननि गेजेरावनो आरोबाव 20,000 सोरखारि नङै फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनो आसाम सोरखारा थांखि लादों। बेजों लोगोसेनो गोदानै 15,000 फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय थियारि खालामदों। बबेखानि रायजो नाङै गं 355 गोदान फरायसालिफोर आरो सा 2,812 फोरोंगिरिफोरखौ रायजो सोरखारा सेसन खालामबाय होन्नानैबो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। हिमन्त बिश्व शर्माया बुंबावनाय बायदिब्ला वमेन एम्पावारमेन्ट बिथांखिनि जोहै मोनफ्रोम आइजोफोरनि गावसुंथा हान्जाफोरनोबो डिसेम्बर दाननि गेजेरावनो 50,000 रां अनसुंथाइ होगोन। बेनि थाखाय आसाम सोरखारा 630 कौटि रां सेंसन खालामखानाय जादों। दिनै सुकाफा दिवस एबा आसाम दिवस। आहम खुंथायनि गायसनगिरि सावलुं सुकाफाखौ मान बावनानै 2 डिसेम्बर खालारखौ सुकाफा दिवस एबा आसाम दिवस होननानै फोसावदों आरो थांनाय 1992 मायथाइनिफ्रायनो आसाम सोरखारा 2 डिसेम्बर खालारखौ बोसोरफ्रोमबो सुकाफा दिवस एबा आसाम दिवस महरै फालिबोदों। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव देग्लायबो डिब्रुगड़ जिल्लानि मरानाव मिरुआरियै गाजा गोमजा सुकाफा दिवस फालिदों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाला। बेजों लोगोसेनो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि नब कुमार दले, एमपि तपन गगৈ, एमएलए चक्रधर गगৈजों लोगोसे गोबांसा राजखान्थिगिरिफोर आरो मावख'गिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि सुकाफा दिवस एबा आसाम दिवस फालिनायजों लोब्बा लाखिनानै गिबि मन्त्रिया सुकाफा बान्था गथायनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।